दिनै बार्थडेआव मा मा ओंख्रि सङो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आङो एसे। फार्स्टआवनो जोगोनार आरो अमाखौ संनानै लागोन आरोना। ओमफ्राय माखासे पियास दुन्दिया ओमफ्राय सामब्राम गुफुरफोरखौ देना लाग्रोखाबाय मिक्साराव। ओमफ्राय दानिया अमाजों जोगोनारजों एकदम गोथावनो बरिया संलांबाय थानोसै। बेदरखौ सिगाङावनो एवथ्रमनानै लाबाय, बिनि उनावहाय जोगोनारखौ होनानै होबाय आरामसे। बेदर आरो एसे फोरानस्रोखानायखा आरोना, बिराद माने गोथाव जाखागोन, माने मोदोमलायखादों आरोना। सान्दुङाव एसे फोराननानै दोनफैग्रोखादों फुङावनो लाबोनानै बेखौ। दानिया बेखौ संलांबाय थानोसै, नायलांबाय थादो रायजोफोरा। नै मोनबायानो बरिया नुबायना, नै एकदम मोनखांनानै जि मोजां सामब्राम जि मोजां दुन्दिया आरि होखाबाय आरोना, मोदोमफ्रु जालायलायनाय। ओमफ्राय दानिया आङो बेनि उनावहाय सबायजों ना गोरानजों बालाबाथिया गोरान, माने मावसुनि साख्रिनि दरमाहा जानायनि ओमफ्राय आंनि बार्थडेनि जमा जाखाबाय आरो, जमा जाहोजोबखासिगोन। ओमफ्राय नैबेथ' थारुनजों दाउजों जाबाय। ओमफ्राय बेयो फान्थाव फ्राय खालामनोसै आरो माखासे बिथै दंबावो, अमा बिथै। बे बयलारजों नैबे थारुनजों संगोन। दाउखौ एवगासिनो आङो, थारुनजों संगोन। बेखौ मोजां एवथ्रमना लानि, ओमफ्राय बेनिफ्राय आरामसे दाउजों थारुन। दाउखौ एवथ्रमना लाग्रोदों, ओमफ्राय थारुनखौ होनोसै दा मोजां जारोम रोम जाबाथाय। माने जायगा थोला नालाय, जोंनावथ' बासन गिदिरबो गैया नालाय, मोननै मोननै संनांबाय। नै थारुनजों दाउ, बियो बे मोननैया बरियानो संखानोसै। देनजारखा जायगा गैयि दिनै मोननै मोननै होनलाय। मोननै मोननै संदों नै संग्राया मास्टार सेफा जोंना। पार्टिनि खोथा। मा मा ओंख्रि? बियो माबा थारुनजों दाउ। ओमफ्राय नैबेयो? बेबो थारुनजों दाउ। ए। जायगा थैयिनि थाखाय मोननै। संबाय औ। ओमफ्रायो माबाजों अमाजों जोगोनारजों मोनबाय। बेखौ ओइनि टेस्ट खालामनायनि। फुंखाया फान्थाव फ्राय एवहांदों। आब'नि बार्थडेनि एवबाय। दे दे दे। लाव लाव ओइ बे गोदोर माबा जानाय नङाना, गिदिर गिदिर जानाय नङा दां, एसेल' जानाय बायदि मोनदों। लावद्रायबाय। डेक'रेसन खालामनायखौ नायनि र' माबायदि खालामदों। जाबाय लाइटआ नांबावगौलै ना, जेबो माबा नुवाखै। जोंना निउ इयार सेलेब्रेसन जासिगोन होनलाय दिनैनो एडभान्स। बे जाहैबाय सबायजों ना गोरान। अ टिफिन नायनानै होदो। नै ओइ नै जोगोनारजों अमाजों, बैयाव जोगोनारजों अमाया। अ नायनानै होदो। इसोरनो पेक खालामहोलाङाखै? ओहो दा खालामसै खेबसेनो। बार्थडे गाला अब्ला आय माथो बुरजा जालायलायबाय मानसिफोरा होनलाय। नै पार्टि। बेनो जोंना एक्ट्रिसा। नैबे एक्टर मोजाङै नायनानै ला। अमा गावग्रासो। नै डेक'रेसना। लान्थार गावग्रा आर्मि। सोरबा गावदो गुमैया थाफादो। औ। बे मेथाइखौनो रेडि। दे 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 आखाइ दालिया। Happy birthday to you, happy birthday to you. रावबो। आंखौ लानाङा। बेखौ लुनांला। खोनाबाय? मेरे पास खाने के लिए नहीं है। Very money ना? आंबो नायनानै ओंखाम र' जानजासिगोन ओंखामालाय जानना गारबोबानो जायो कुकाराव। आं दासो फैदों बायदि मोनदों आङो। आगै जोंहाबो पिकनिक जाहैनि, आगै पिकनिक जाहैनि। आगै जोंहाबो पिकनिक जाहैनि, आगै पिकनिक जाहैनि। गासिबनाबो बेनोखा। जानाय लोंनाय गासिबो रेडि जाजोब्बाय, जोंहाबो सानैजों रंजानोसै, जोंहाबो सानैजों मोसानोसै।